गिबियाव दाबसे गैला नैबे थारमाने बिथांमोन फैनायखौ बिराद गोजोननाय मोनदों माने बिथांमोनहा अरायबो माने गोसो गोरबोजोंहाय आंखौ अननानै फैदों बेनि थाखाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो आंनि बे जागोन एभ्रिवान गुड मर्निं लोगोफोर आङो दायो ओंखारदों नै आदा रामसिं खेलाखौ नायनो आरोना माने जोंखौहाय पर्बतझरा डिस्ट्रिक्टनिखौ सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय नायनो खोनादों नालाय दा जों बेखौ नायनो थांगासिनो आं टिपकाइसिम थांसिगोन दा ओमफ्राय माखासे दङ लोगोफोर ज' लोगो नांनानै थांसै अब्ला नोंलांबाय थादो लोगोफोर एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' भिडिअआ मानि सायाव नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड मोनोब्ला देखायनोसै आरो रामसिं खेला मोननि न'आवहाय थांनानै लोगोफोर आं दायो टिपकाइ मोनफैबाय टिपकाइआव दंफैयो आं नै दा आदामोनखौ नेगासिनो आरो नै दा आङो मा होनो टिपकाइआव मोनफैबाय आरो ना टिपकाइआव मोनफैनानै मा होनो नेगासिनो आरो लोगोफोरखौ आदामोनखौहाय बेनिफ्राय ज' लोगो नांनानै थांसिगोन जोङो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौहाय आदामोनहा हाय बोल' हाय बोल' हेल' हाय फैलायबाय बिराद नेहोनांगोन नेहोनायल' आंखौ सासेखौ नेगासिनोलाय नै जों फन रायलायनायखौ नेगासिनो थाब फैद' बिराद नेगासिनो खिन्थु आदा सनजय थाब फैद' एबार थाब जासिगोन ना जागायबाय नै जों जारनिखौ जों बाबाजानाव दंफैदों नोङो हा थांगासिनो लोगोफोर थांगासिनो आदा रामसिं खेलानि न'आव बिराद नेहोबाय आदा सनजय बिराद नेहोबाय होनदों अबस्थालै भगवान बरिया फैबाय आरो जाबावनांगौलै नारखानांलायनांगौबा हाइ फाइ पलिटिक्स आरो माथो जाखांना सफैबाय जाबाय बावरागुरियाव नेगासिनो नै आदा प्रेक्टिकेल नेगासिनो ना जों आदा जों नेगासिनो सोरखौ थांगासिनो दं आदा रामसिं खेला आदा फिथिंखौ नोंहा सोरखौ नेगासिनो दा जों प्रेक्टिकेल फंबायखौ नेगासिनो दं फैगासिनो दं बियो दा लोगो हमखांनानै थांसै लोगो लोगो हमफैबाय दे फाइनालि लोगोफोरनि दा जोङो सफैबाय गामियाव हाबलांसै न' सिङाव फाइनालि जोङो नै दा न' मोनफैबाय हाबलांसै बिथोराव
खेमराबो हेलमेटफोर थुदोब्रा दासो जादोंमोन नामा ओंखाम? औ नायफैदों। दे बुंदो आदा मारै दं खोथादो आंथ' मानि बागै माने एसे सोलिग्रा प्रब्लेम दंबावो नैबे गंनै बायनायनि माने खामिहारा गंनै बायनानै दङ बेनि फिथाइयानो मोनाखै सरकारा दाबो आंखौ सापर्ट खालामाखै डेट वान सिलिब्रेट न माने आं थांबा बर' हारिया माबा मोनसे खालामनो हाबावगोन खोमा बिदि आंबो सिन्था खालामदों आरोखि ना दा नोंथांनि फैनायखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आंनि बे गोरिब गुन्द्रा न'खराव फैदोंना बेखौ आं बिराद मोजां मोन्दों ओमफ्राय आङो नैबे फाहामथायनि थाखाय दाबो रावबो नै सरकारनिफ्राय सापर्ट मोनाखै बे सापर्टखौ आङो हास्थायो जेनेबा हरा आंबोथ' बेखौ बुंनो रोंला बे गावसोर हरा गावसोरनि खोथा बियो हरबाथ' हरबाय हराबाथ' हरा थिग होमबा दासिमहालागै रावबो नायफैयाखै आरो ना दा नायफैयाखै सरकारनिफ्राय रावबो नायफैयाखै माने थैथोंसो सानदों खोमा बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा ना दुखुनांथाव बाथ्रा माने आं फैबाबोथ' नैबे समाव जों नुजाफैदों आरो आदाखौ माबायदि दं दा जोंना बरबजरा डिस्ट्रिक्ट कमिटि बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएसनखौ जों आलादा दानायखाय सेन्ट्रेलजोंबो रायलायनानै दाखालि बावैसो बैसागु फोरबो फालिदों दा डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मोनना बुंहरदों आरोना एसे खबर लानो गसाइगावखौबो लोगो लाफानानै बिथाङा मारै दं होननानै बुंनायखाय जोङो लाफैदों दा बे बेलायाव आङो बेखौनो सिनायथिनो हादों माने गोदानै दाजानाय जे मुलि बिसा दा बेवहाय दाख्लैसो सेन्ट्रेलनिफ्रायबो आदा मिजिंमोन बिजनिनिफ्रायना आदा मिजिंमोन फैनानै माने अफिसनि सिगाङाव जों लाबाय आरो गोदानै दाफुंनायाव दा बे सिनायथिखौ होनो सानदों आरोखि दा सिनायथि हाबाफारिखौ नैबे उदय सारखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय नामा आङो थारमाने सोर सोर पर्टफलिय'आव माने बेखौ मोजां मिथियो नालाय दा आं बिथांखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय गिबियावहाय बयनिसिमबो आं फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय दा दाख्लै जोंना एप्रिलाव दाफुंनाय जादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि बिसाखौहाय दा बेवहाय जोङो बिदिनो मा होनो प्रेसिडेन्टआव 3 लानाय जादों ओमफ्राय सेक्रेटारियाव 3 बिदि लानाय जादों आरो दा प्रेसिडेन्ट हिसाबै दङ जोंना आदा मिथुराम बिथाङानो प्रेसिडेन्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिनि ओमफ्राय एसिस्टेन्टआव दङ आदा सन्जय ओमफ्राय सासे दंबावो बियो प्रेसिडेन्टआ नैबे आदा नैबे मिथुराम केसिआर दं केसिआर औ केसिआर ओमफ्राय आदायाबो आंना मायाव मोनथाय अर्गेनाइजार एसिस्टेन्ट अर्गेनाइजार ओमफ्राय नैबे सेक्रेटारि आदा ओमफ्राय नैबे माबा लकडाउनाव ओमफ्राय बिसोरो गसाइगावनिफ्राय जाहैबाय आनै लोगो बेयो सिनायथि होनाया इयाव दाबसे गैला नैबे थारमाने बिथांमोन फैनायखौ बिराद गोजोननाय मोन्दों माने बिथांमोनहा अरायबो माने गोसो गोरबोजोंहाय आंखौ अननानै फैदों बेनि थाखाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो आंनि बे जाब्रबथाय जानायखौ बिसोर खबर लानो फैदों बिथांमोनहा पर्बतझरानि माखासे दं माने बिसोर कमिटि जानानै फैदों बेखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो नैबे सरकारा आंनि दाबाव अनसुंथाइखौ हराखै आंथ' लबि नङा आंहाथ' मेरला थाखा दंखायो गोदो खामायनानै फैनाय बै समावहाय जों 200 थाखानि एलबाम गायोमोन लाइजाम दैदेन मोननायखौ आरो नारेंखल फिथाइ हेट होजालायनाय मानाय ना आरो जों बेसेबां सर्ट फिल्म गादों बेखौहाय आं दाबो बावाखै नै दाबो फंबाय सासे दंखायो आंजों आंनि आर्टिस्ट लोगो आरो नैबे बिथांमोन फैनायखौ बिराद मोजां मोनदां गोजोननाय थाबाय एसेनोसै खोनाबाय नोंखौ मा होनदों बिसोरो लोंनायखौ गारबा बडि माबाखा बिनानाव कपिया थांसिगोन नै जोंहा आदाखौ लोगो हमखांबाय ओमफ्राय आं नोंसिनाव फैदों होननायखाय खोन्थादों आरो so this is only request दे होमबा आदा so You are most welcome. you will accept or not it depends on you I never deceive nobody. I welcome to everybody. दा बेनो आरोखि रिकुवेस्टआ जोंना
फैदों नालाय बयखौबो आं बरायो ओंखायनो न' लुनो हायो गारि बायनो हायो दा थांसै जोङो नै मानसियाबो फरायनाय गामिया मा गामि होनोमोनलाय गाम्बारि नामा गाम्बारि आदा रामसिंगेलानि गामिया गाम्बारि आरो ना दा जोङो सफैबाय लोंनानै टाइम थाला आदा न'निफ्राय आदाखौ नायखांबाय थांसिगोन जोङो डाइरेक्ट बोरै जाखो रु ए थांफिनगासिनो आयु जाला सिदा फाग्ला बायदि दुंखावजोब्बाय गैला हेल' गाइस नै मा जायगामोनलाय बियो बावरागुरि हटेलाव नै आसामनि हिनजाव नायबोसो गायमोनखौ थांगासिनो लोगोफोर दा जोङो नै काजिगाव टिपकाय काजिगाव थांगासिनो जाखिनि लोगो हमनांगौ हमखांबाय दा थांगासिनो जों बावहाय